दिनै जों inter sectional council premier league football खेलखौ मोजाङै मोजां जोबनाय बेखौ दिमाकुसि फिल्डआव मोजाङै मोजां फोजोबलांनो हानायखाय बेयाव गोबां गुबुन गुबुन सारकोलफ्रा जोंखौ बे खेलखौ जाफुंहोनायाव हेफाजाब होनायनि थाखाय जों गिबियावनो बेखि बिटिआर सरकार आरो बे बिटिआर सरकारनि मानगिदिर चिफ प्रमद बर' बिथांखौ साबायखर होदों। मानोना बिथांनि नाजानाय, बिथांनि जोथोन लानायावनो बे गेलेनायखौ बे दिमाकुसियाव जि खैथा गेलेनाय जालांबाय, बे मोनफ्रोमबो गेलेनायखौ मोजाङै मोजां बारहोलांनो हादों। आरो बे जिखिनि प्लेयारफोरखौ दोननाय, जाहोनाय, रोगानायाव जिखिनि खरस नांगौ जादोंमोन, बे गासैबो खरसखौ बिटिआर सरकारा बहन खालामनायखाय बिथांमोनखौ साबायखर होदों आरो जों धन्यबाद होदों। नैबे दिमाकुसि खेलाव बे गेलेग्रा फोथाराव गेलेनो गोनां जिखिनि गेलेनाय, बेखौ दैदेननो थाखाय, सामलायनो थाखाय जि साब कमिटि, कमिटि दानाय जादों, रिसेपसन कमिटि बा मेनेजमेन्ट कमिटि, आरो बे कमिटिफ्राव जायफोरखौ जों साब कमिटि हिसाबै बिबान होबाय, बे साब कमिटियाव थानाय साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ साबायखर होदों। बेखे ट्रान्सपर्टेसननि, एकमडेसन, इलेक्ट्रिसिटि, फुडिं आरो फिल्ड मेनेजमेन्ट, बे गासैबो बिथिङाव दायथ' लानाय जायफ्रा गासै गाव गावनि खामानिखौ थिग मथे मावनानै बे खेलाखौ मोजाङै बारग'होनायाव बिबान बानहोबाय, जेबो दावराव दावसि, जेबो असुबिदा, जेबो बिसृंखलथा जायालासे, बे साब कमिटिनि साफ्रोमबो बिबानगिरि मावथि बिथांमोनखौ साबायखर होबाय। लोगोसे जों रेफारिफोरखौबो साबायखर होदों बे समाव, मानोना साफ्रोमबो रेफारिया मोनफ्रोमबो खेलखौ, दिमाकुसि फिल्डआव जिहेथु मोनस्नि खेला जादोंमोन, बे मोनस्नि खेलखौ मोजाङैनो डिसिप्लिन हिसाबै दैदेनलांबाय। मोनसेबो खेलायाव दावराव दावसि जायाखिसै। गोबां समावनो जों रेफारिफ्रा पार्सियेलिटि देखायनाय थाखायनो दावराव दावसि जायो, बुलायनाय हारिनाय जायो। खिन्थु एबारनि जायफोर रेफारि बेयाव दायथ' लानानै खामानि मावो, बिथांमोना सम्पुर्न इमपार्सियेलिटि मेन्टेन खालामदों आरो जिखिनि राइट आरो जिखिनि जास्ट बेखिनिखौ थिग मथे डिसिसन लानो होनायखाय दिनै गेलेग्राफ्रा जथेस्थ' गोजोननाय मोन्दों। आरो बेनिखायनो जोंनि बे गेलेग्रा फोथाराव जानाय खेलफ्राव मोनसेबो खेलाव बिदि दावराव जथेस्थ' गोजोन मोनलांदों आरो बेनिखायनो बिथांमोनखौ जों साबायखर होदों। जोबथानायाव जों साबायखर होदों बे जेसेबां साखाथि फाला गामिफोर दं आरो बे गामिफोराव थानाय गासै हारिनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै बे गेलेनायखौ नायफैबाय। गेलेनायफ्रा जेसेबां मोजांब्लाबो नायग्रा गैयाबा बे गेलेनाया जेबो बेसेन थाया। दिनै जों नुदों, खिन्थु जागायजेननायनिफ्रायनो जोबनायहालागै जेफोर गेलेदों, बे गेलेनायखौ नायनो थाखाय लैहोर लैहोर मानसि फैदों, रायजो राजा फैदों आरो गेलेग्राफोरखौ थुलुंगा होफैदों, एनकारेज खालामफैदों। मानोना नायग्रा थायोबासो गेलेग्राफ्राबो गोसोआव बोलो मोनो, थुलुंगा मोनो आरो साहस मोनो। बेनिखायनो गेलेग्राफोरखौ गावसोरनि नुजानायजों फुटबलनि प्रति इन्टारेस्टखौ देखायनायजों जि थुलुंगा होबाय, जि साहस होबाय, बेनि थाखाय नायग्रा साफ्रोमखौ जों साबायखर होदों कमिटिनि जानानै। आरो बे गेलेनायखौ बादायनायनि गुदियावनो गोबां थांखि दं। मानोना जोंहा नर्थ इस्टआव गासै मोन 10 काउन्सिल दं, सिक्स सिडिउल काउन्सिल, आरो बे सिक्स सिडिउल काउन्सिलफोरनि गेजेराव जेबो लिंक गैलायामोन, रावबो रावनि सोमोन्दै मिथिलाया, रावबो रावखौबो सिनायलाया, बेबायदि अबस्थामोन। अथस' जों सोरबा 30 बोसोर जाबाय, सोरबा 50 बोसोर गाहाम जाबाय काउन्सिल दाजानाय, खिन्थु जोंनि गेजेराव जेबो लिंक गैलायामोन। बेनिखायनो जों जिहेथु सा सानजानि गोग्लैसोना थानाय हारिखाय बे गोग्लैसोना थानाय हारिखौ बोरैहाय फोथांना लाखिनो हागोन, बोरैहाय जौगाखांहोनो हागोन, बोरैहाय बिथांमोनखौ बासायनो हागोन जाथि हिसाबै, बे नोजोरखौ लाखिनानै आसलथे सिक्स सिडिउल काउन्सिलखौ दानाय जायो। भारत संबिजितआव बे बेबस्था दं। बे जाय जाथिया जोबलांनोसै, बेबायदि जोबलांनोसै हारि हारिसाफोरखौ बासायना लाखिनो थाखायसो सिक्स सिडिउल काउन्सिलनि बेबस्थाखौ होनाय जायो। बिथांमोना हानि रैखाथि, राजखान्थिनि मोनथाय, रैखाथि बिदि होनानै बे सिक्स सिडिउल काउन्सिलखौ होनाय जायो। दा सिक्स सिडुल काउन्सिल मोननाय बे गासै मोनजि काउन्सिलफोरनि गेजेराव मा बहा मा जादों, सोरहा मा जादों, सोरहा मा मोनजादों, सोरहा मा मोननो माया आंखाल दं, बे गासै बाथ्राखौ मिथिलायामोन। आरो बेफोरखौ मिथिलायनायनि गेजेरजों जों परस्परनि गेजेराव मोनसे सोमोन्दो लाखिलायनो हायो नामा, बेखौ मोनसे थांखि लानानै बेखौ गायसननाय जादोंमोन। आरो जों बे गायसननायनि बे खेलानि गेजेरजों प्रथम सिनाखि जाजेनबाय। अन्तत' जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफ्रा लाइ काउन्सिल जे दङ, मारा काउन्सिल जे दङ, चाकमा काउन्सिल जे दङ, आरो बेनिफ्राय बिथिं गार' काउन्सिल, खासि काउन्सिल, जयन्तिया काउन्सिल जे दं। आरो आसामावनो जों थांलाय फैलायनायबो जासिगोन। बिथांमोननि ओनसोलाव डेभेलपमेन्ट बेसेबां जादों जायाखै बेखौबो मिथिनो हानाय जाबाय। जोंनियाव बेसेबां डेभेलप जादों जायाखै बेखौ मिथिलांबाय। आरो बिनि गेजेरजोंनो बबेबा काउन्सिला एकदम बेकवार्ड जाना दंबा मा मा बिथिङाव बिथांमोना बेकवार्ड जाना, बेखौ जों गासैबो काउन्सिलफ्रा लोगो लानानै हेफाजाब खालामनो हानाय बा परामर्स होनाय बेबायदि मोनसे बेबस्थाफोरखौ जों मोनगोन। आरो बे गासैबो थांखिखौ लानानै जों फारि फारि जौगालांहोनायनि थांखि लानानै बे माबाखौ गेलेनायखौ जों बादायलायनायखौ आयजन खालामदोंमोन। आरो बे साक्सेस जाबाय। आरो बेनिखाय बे साक्सेस जाफुंनायाव गासैबो सार्कोला बेखे जोंनि अर्गेनाइजिं कमिटि, बिटिसि सरकार, बिटिसि सरकारनि चिफ, बेनिफ्राय गेलेग्राफोर, टिमनि मेनेजारफोर गासैबो, लोगोसे जोंनि दर्शकफोर, पाब्लिकफोर, बे गासैबो सार्कोलनिफ्राय जों मदद आरो हेफाजाब होनानै बे खेलाखौ साक्सेस जाफुंहोनो हानायखाय जों साफ्रोमखौबो साबायखर दिनै बे खेला जोबखांनायनि उनाव मेनेजमेन्ट कमिटिनि जानानै साबायखर बावबाय।